थारैनो इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर'नि जा गोसारनाय भिडिअनि जाथायनि सायाव सोरनिबा प्रि प्लान खालामखानाय सोमोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जेराव बे समाव खेंफोरथि होदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथांनि जाबायदि भाइरेल भिडिअ बे भाइरेल भिडिअआ रायजो नाङैनो गोसार जादोंमोन रायजो नाङैनो चर्चा जादोंमोन एबा सावरायनायाव जायगा मोनदोंमोन आरो बेखौ लानानै दिनै खेंफोरथि होदों इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर'नि जा जाथाया सोरनिबा प्रि प्लान खालामखानायसोमोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे सोंथिया बेखायनो ओंखारनाय जादों दि जेराव अजद दैखांदों खाफालाव पिस्तल थुनानै रां दाबिनायनि अजद दैखांदों जुर जुलुम खालामनानै बिथांखौ फासायनायनि बाथ्रा एबा अजद दैखांदों सनितपुर जिल्लानि सानैसो माखासे दुथां सोद्रोमाफोरा हाथियार दिन्थिनानै प्रि प्लान खालामनायनि बाथ्रा बुंदों दिलीप कुमार बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खाफालाव पिस्तल थुनानै रां दाबिदोंमोन 1 कोटि रां जुर जुलुम टर्चार खालामनानैसो फासायदोंमोन होननानै अजद दैखांदों इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा जेराव बिथांनि जाबायदि गोसारनाय जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों बे डिसप्लेनि गेजेरजों नुनाय जा भिडिअ एबा गोसारनाय भिडिअआ रायजोनि मोनफ्रोमबो खौरां बिजोङाव गोसारदोंमोन एबा बिनि सायाव बाथ्रा सावरायनो जायगा मोनदोंमोन आरो बेखौ लानानै गोख्रों फिन जाथाय होदों एबा खेंफोरथि होदों बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा खौरांगिरि मेलाव फोरमायना होनाय बायदिब्ला बिथांखौ जुर जुलुम खालामनानै टर्चार खालामनानै पिस्तल दिन्थिलायनानै रां दाबिनो थाखाय बेबायदि प्रि प्लान खालामदोंमोन होननानै बिथाङा अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा एबा बिथांनि जाबायदि गोसारनाय भाइरेल जानाय भिडिअनि सायाव माबायदि गोख्रोङै अजद होदों बिथांनि बे खौरां मेलनि गेजेरजों अजद दैखांनायखौ जों आबुङै खोनासंदोना लादिनि। प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन होनना। ओमफ्राय आं बुंदों आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होदो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरैनायाव बिसोरो दिनै सिदा आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना। ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो किन्तु बेयाव आं ई रखम जादों जे आंहा कुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुङो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बेखौनो बुंबाय हादो। उनाव बिसोरो बुंबाय भिडिअ नेकेड भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेल उइशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय। उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना। उनाव बै बेगाव मा दङ ओरैना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय। बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो। उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बै फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे एमसिएलएबो दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना। दा आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन किन्तु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पद्य होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो। उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो
सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखो गान पइन्टआव लानानै आंखो बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदो आंखो आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदो आंखो बेनिफ्राय आंबो आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोर ला हा बुंनो गोनां जेबो गैया आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेर खोथा बे समावनो सासे उइसो माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदो आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसोरथि थांदो लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरैना उनावथ' उफाय गैया आंबो गिबाय जियानो जा आं इनिफ्राय बासिना थांनांगोन आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन बे टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुबाय खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसनायावनो मोनसे कम्बल दङमोन बे कम्बलखौबो आङो खोबना लाबाय ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोना होबाय खाथि फैनो हाला ओमफ्राय मोनसे खोथा बुंबाय बिसोरो जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ उनाव थांना थागोन ना थाया नोङो आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बुं ओरैना बुंबाय उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै माने आं सासे बिटिसि सरकारनि सासे एमसिएलए आरो बे खोथाखौ बिसोर मिथिगौ उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ आरो बिनि उनाव आं मोनसे खोथा बुंदो बिसोरखौ बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो उफाय गैया आं बे खोथाखौ बुंदो बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंनाथ' मबाइलखौ सेना लादो सेना लानानै बिसोरो उनाव बिसोरो एसे अपारेट खालायना नायनो रोङो उनाव मोनबा एकाउन्ट बियो दोङो बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावथारगोन बिसोरो उनाव बेखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायनो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन बे साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोरो होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बेखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपिनो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आइनगत आं बेबस्था लानो थाखाय आं माबानो थाखाय आं बेखौ 2000खौ आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो राङा नैबे मोनसे माने 50,000 नि एगेन 50,000 एगेन 1 लाख कमल मुसाहारि इनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय